बेजों लोगोसे जोंहा बियाबनि आसारि सार बिथांमोन दङ दा दिनैनि बे गोथार हाबासालिखौ गोथार फैसालि सिगाङाव जिरायनानै बिथां खुदिया सानैनि गोथार जुलिनि समाव नोंथांमोनखौ हांख्रायना लाबोनो हानानै दिनैनि बे हाबाफारियाव जोबोर गोजोननाय मोन्दों जाहाथे जोंनि दिनैनि हाबाफारिया नोंथांमोननि नाजानायजों आफा इसोर बोराइ बाथौनि बोर सारस्रिनायजों मोजाङै मोजां जाफुंलांगोन जों बेखौनो न'खरनि जानानै दिनै आंखौ नोंथांमोननि गेजेराव आर'जनि जा मान फालिनाय बे मान फालिनायखौ खावलायनो बा हांख्रायनो सिगांग्रो आर'ज हान्जाखौ नोंथांमोन गासैखौबो बरायना लानो थाखाय आंखौ खावलायबाय आं बे समाव बरायना लानो नागिरग्रोबाय हाबाफारिखौ दिनै थांनाय मंगलबार सानाव जोंनि भालुफुं बियाबनिनो थानसालियाव जोंखौ न'खरा गावनि फिसालानि हाबा दाननानै होनो थाखाय जोंखौ हांख्रायहरदों दा बे समावहाय गिबियावनो आं बयनिसिमबो निमाहा बिग्रोबाय गाजा गोमजा बयबो फैना हौवा गोदाननि हिन्जाव गोदाननि बयबो जै होदों गोमदांबा गोमजा
गिदिंना दङ ना बेखौ फिदिं दे आरो हरदोलाय फिदिंनानै खुलुम बिदिला लाइजोखौ नायबाय था दे हर आरोबाव हरबाव बिदि फिदिंनानै खुलुमबाय दे आरो हरबाव दे आरो खेबसे जाबाय दे दानिया आर'नाइखौ बख'ना ला सानैबो बेनिफ्राय थोरसिनिफ्राय आर'नाइखौ बोखांना लालाय दे नोङो हौवा गोदाना बेखौ हरदो गावनि लोगोखौ हरदो दे सोहर गोदनायाव सोलायदो सानैजों दे जागोन दे दौरि आफाद साब्रैखौ बोखांलाय गसंदो बेनिफ्राय सानैजों गसंदो गोबानायनो मोनला बेबायदि आरो बेबो आरो फारसे बरिया जाबाय दे दानिया हिन्जाव गोदाना सानैबो गसं हिन्जाव गोदाना खुलुमफैयो दासो सासेल' मोनजेनदोंथ' बिहामजोखौ अनाबा सोरखौ अनगोन दा बिहामजोआसो ओंखाम ओंख्रि संना होगोनलाय दे खुलुम दे जाबाय दे दानिया खुलुमग्रोना लादो फैफिन बिथाङाबा बिहामजो गनायदोंना गनायाखै रायजोनि सिगाङाव बुंथिना लानांगोन बिथाङा फैखादो खाथिया फैदो हाबासालियाव खाम दामगिरि हेल' होनदों नै बिथाङा जोंना सिफुं सुगिरि सेरजा दामगिरि बै सासेया सिफुं सुगिरिया गैथ'वा नै बिथाङाबो खाम दामो जोंना नैबे सासेया खाथिनिया आं मेथाइ खनो बिथाङा जोंना एकदम आर'ज रोजाबगिरि हेड बियो लिडारथार आरो बैथिं दंबावो जोंहा बैयाव दङ ओमफ्राय ओरैजाय जोंहा नै बालि गामिनि सारमोन ओमफ्राय बोसोनगिरि दङ ओरैजाय बै सिद्दाया माइक्र'फन स्टेन्डनि सिद्दाया जोंहा आफादगिरि बियामनि बिसोर आरोना रामजुलि गामियाव हाबा जानो फैदों ओइ हौवा गोदान हिन्जाव गोदान बैथिं जिरायनानै दङ हाबाफोर जायो जानो लिंबाय नालाय बेदर फिसा बेखायनो जों जानाय होनबाय आरो नङा होमबा नङाबा हाबाखौथ' जाया बेदर फिसाखौ जानो दे दानिया हौवा गोदाननि बिफा बिगोमाखौ सिगाङाव फैनो खावलायबावबाय जोङो बोर सारस्रिनो
बिसोरखौ थिनहरदो Hei, thằng có chưa? Ra vậy không mà đó. Đây bạn ở đây. Phao soi chứ.